everyone. तो गोबाव समनि उनाव दिनै लाइभ फैदों। तो नोंथांमोना माबोरै दं? गरम ना लोगोफोर उन्दुनो हायाखै दिनैहाय फुराबो भिडिअबो खालामनाय जायाखै माने बेरायहैदोंमोन जों लोगोफोर दिनै वेस्ट बेंगलाव गाबोनहाय ओरै माबायाव थांगोन जों खोलाजों मा दंमोनलाय बावबाय लोगोफोर गाबोन थांनो नागिरनाय प्लेनखौनो बावबाय सानफ्रामबो बेरायनाय जायोना रुपसि गाबोन रुपसियाव थांगोन दे लोगोफोर थ' नोंथांमोननो आं ब्लग लाबोखागोन गाबोन रुपसियाव थांबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोबावजोंसो लाइभ फैनायखाय आन्दायलाबाय लोगोफोर थ' मोनसे भिडिअ फैनो थांगासिनो दं नोंथांमोननो आं बेखौ खोन्थानानै डाइरेक्ट लाइभखौ इन खालामसिगोन थ' नोंथांमोनहा गोबां मानसियानो बिथां जोंनि मेथाइ रोजाबगिरि खनसे ब्रह्मखौ थ' नोंथांमोनहा गोबाङानो खनसेखौ माने सिनाया होनदों दै लोगोफोर माने खोनाफेराखै होनदों थ' बिथाङा मा मेथाइ खनलांदोंमोन आं माने गाबोन भिडिअ लानानै फैगोन दे लोगोफोर नोंथांमोनहा एसे नेनानै थाबानो जाबाय माने गोबाङानो बुङो नालाय लोगोफोर खनसेखौ माने सिनायाखै खोनायामोन होननानै ओमफ्राय माने आङो बेखौनो भिडिअ लाबोगोन आरोना बिथाङा मा खनदों माने मा मेथाइआ बिथांना पपुलार बेखौ आङो भिडिअ गाबोन लाबोगोन थ' दिनैहाय आपल'ड होनो सानदोंमोन वेस्ट बेंगलाव थांदोंना लोगोफोर दिनै गोगोम गोजान ओरै गोगोम गोजान थांदों दिनैहाय फुरा न'निफ्राय 200-300 बेबायदि किल'मिटार जायो लोगोफोर नोंथांमोना खनसेनि भिडिअखौ नेनानै थादो बिथाङा सासे जोबोद पपुलार सिंगार दै लोगोफोर थ' नोंथांमोना खायफा सिनायाखै होनदोंमोन आङो डेम' हिसाबै बिथांनि समखौ खोन्थाहरनि दे गोसो दंबोला मेथाइखौथ' नोंथांमोना खोनाखादोंना बे मेथाइखौ बिथाङानो खनदों दै लोगोफोर आरो बावैसो बिथाङा रिसेन्टलि माने बिथांनि सं ओंखारलांदों बे सङानो जाबाय बिरगोस्रि नों बालेंसि खोला बेबायदि होननाया लोगोफोर माने गोबां फेमास जादोंना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थादो गाबोनहाय नुगोन बिथां भिडिअखौ अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो दे लोगोफोर थेंक इउ स' माच